बाब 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 बरियालै सार हाग्रामा महिलारी सार बिथांनि खामानि मावनायखौ बाख्नायनांगोन। दिनै खुनु पार्टी बासियाजासे सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना हरगासिनो दं पेकेज मोनगासिनो दं। मोनसे गामियावनो 6टा 7टा सेल्फ हेल्प ग्रुप बास्तबता बियो गामि गामि फैनानै सोंफैल'। आं बुंबा बारा बुंदों सानगोन माखासे सुबुंफ्रा इउपिपिएल नि सुबुंफ्रा बा इउपिपिएल नि नेताफ्रा। नाथाय बे खोथाखौनो खिन्थु प्रमद बर' बिथाङा खुगाजों बाहायदोंमोन। खुगाजों बाहायदोंमोन। राकेश ब्रह्म बिथां MCLA आबो सिगांनि समाव EM जानाय समाव खुगाजों बाहायदोंमोन। इउपिपिएल दोलोनि सासेबो लिडारफ्रा बे रोखोम खामानि मावना होनो हायाखै, रायजो राजाफ्रा मोनाखै, नाथाय खुगायाव मोनदों। खुगायावसो प्रमद बर' बिथांनि खुगायावसो दिनै 15,000 20,000 मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव गामि दरसेयावनो 3 4 ग्रुप इउजि ब्रह्म मानगोनां बिथां बादि पार्टी बासिया रायजो राजाफोरनो हरदों। IBS बानायनानै हरदों। अरुणोदय स्किम होदों। जाय 5 गेरेन्टि बेखौ फारि फारि होलांनो थाखाय थांखि लादों। दिनैनि दिनाव मोनदों। इउटेनसिल्स फोरखौ मोननो हादों। दिनै हाथाय बाजार मारवाली बेंगलि मिनिस्रा प्रमद बर' बिथांनि समाव आर्थिक बेबस्था गोदोनाया दिनै सिखांफिननायनि लामायाव आरो सिखांगासिनोबो दं। आरो बाङालि बेंगलि बायदिसिना मार्केटफ्राव जेनोखि जब्द जानानै थादोंमोन बिथांमोना दिनै बिथांमोना लोब लोब जाखांफिननायखौ जों नुनो मोनदों। बियो सोर? बियो जाहैबाय आफ्टार बिकामिं द चिफ अफ BTC बिथां हाग्रामा महिलारी सारा BTC नि चिफ जाखांनायनि उनाव बे बुस्थुआ जादों। बेखौ जों रोखा फोरमायनो हायो। अब्ला दिनैनि थारिखआव इउपिपिएल दोलोआ जेसेबांखि कनस्पारेसि बाहाया मानो रायजो राजाफ्राथ' बुजिनो बाखि गैला, बुजियैथ' नंला। दिनैनि थारिखआव बिथांमोना इलेक्सन खाथि, एसेम्बलि इलेक्सन, गोबां कनस्पारेसि बाहायनो हागौ। आरो बिथांमोननि देरसिन टुल्स बिथांमोननि देरसिन अस्त्रआ जाहैबाय थगायनायखौ बिथांमोना मोनसे अस्त्र महरै बाहायनानै रायजो राजाफोरनाव भट बिदोंमोन। मिथिया फार्स्ट टाइम नालाय, नाथाय बिथांमोना BTC इलेक्सनाव जाबादि रिजाल्ट मोननांदों बेखौ आं बुंनांगौ गैला बादि सानो। इउपिपिएल दोलोखौ थगायनायनि फिथाइखौ रायजो राजाफ्राबो ओरैबादि होफिनदों खुनु मोनसे दोलोनि स्टेटासआनो थाहैयाखै। नायदो बिथांमोना मा थगायो रग' रग' रायजोफोरखौ। 1 भट 1 जब, मोनसे भटआव मोनसे साख्रि। जोंनाव 4 दं, सोरनावबा 5 दं। माने भट साख्रि मोनथावथावबानो भट होबानो मोनसे साख्रि मोनगोनबा प्रमद बर'नो सोरथो होआ? बिदि साननानै रायजो राजाफोरखौ थगायनानै भट आदाय खालामनानै लानानै बिथाङा 5 बोसोर सालायदोंमोन। साख्रिनि खोथाखौथ' दुर, इयुथ लाइमोनफोरखौ जाय फिउचार जेनेरेसन बेखौ बिथांमोना नायाखै। थोबसेबो बिथांमोननि थाखाय माबा मोनसे सरकार थरबरफोरा हहाय दिब लागे बेखौबो बिथांमोना मावाखै। 5 बोसोरा ओरैनो ब्लाब। बेनि गेजेरावलायनो बिटिआर ओनसोलाव थै थरथिंसेबो गवाखै। बेखौबो रायजो राजाफोरखौ रोखा रोखा थगायो। 75,000 मोनदों होननानै सेल्फ हेल्प ग्रुपखौबो बिथांमोना थगायो, फाथो बोरो। थै थरथिंसेबो बोहैयाखै, गन्दगल मोनसेबो जायाखै होनब्लाय जनक आरो जोंसार बे आदामोना सोरनि दिनाव गावथार जाखो? मेलेम गलायनाय बन लायनायाव गावथार जानाया सोरनि दिनाव गावथार जाखो? सोरनि सासन समाव? कार हाहन नर हमयत এই 2 জন ব্যক্তি এক এনকাউন্টারত মৰিবলৈ বাধ্য হৈছে। बिथांमोना थैखो। बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय मिथिगौ। दा बेफोरबादि प्रमद बर' बिथाङा थगायो बेखौ जोङो केपचार खालामनानै लाखाबाय। दा हाग्रामा महिलारी सारनि जे राव बुंनाय, बिथांनि केपासिटि, बिथांनि मावनाय हाबा, नंगौखौ नंगौ बुंनाय, बेखौ नायोब्ला प्रमद बर'जों बेजों हाग्रामा महिलारी सारजों रुजुजाया। बे सिदा खोथाखा। दा मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायना। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।